खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सायाव जाबायदि खौरां बिजोङाव ओंखारदों बिनि गुबै बाथ्राखौ मोनथिनो लुबैनानै खोनासंनो लुबैनाया गोबां माने बिटिआरनि रायजो राजाफोरनि गोसोआव हांखुर जाना दं आरो बेखौनो नोंथांमोननि गेजेराव गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों लानानै फैदों। थारैनो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गिबि खेबनि थाखाय रोखा खेंफोरथि होबाय जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों लोगोसे बिटिआरनि गासै गं 33 फरायसालिमाफोराव लिगेल नटिस सहैनायनि सायाव रोखा फोरमायथि होदों आरो बे लिगेल नटिसआव मा फोरमायहरदों बे फोरमायहरनाय एबा लिगेल नटिसआव माबायदि अजद दैखांहरदों बेखौ रोखा खेंफोरथि होदों एबा रोखा फोरमायना होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेराव बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जा लेखानि केलेंकारनि सायाव गोबां माने राजखान्थि बिथिंनि दैदेनगिरिफ्रा बेरेखा दलनि गोबां दैदेनगिरिफ्रा अजद दैखांदों आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौ होननानै बुंदोंमोन। लोगोसे आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ रिजाइन मारिनायनिबो अजद एबा बाथ्रा बुंदोंमोन बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव आरो बेखौ लानानै फिनजाथाय होदों गिबि खेबनि थाखाय फिनजाथाय होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बे लिगेल नटिसआव फोरमायदों दि बेखौ एबा बेनि सायाव बिल होनायनि सिगां माखासे नायनानै बिलखौ होनांगोन होननानै लिगेल नटिसआव बेबायदिसो लिरदों होननानै फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदि आरो बे लिगेल नटिसआव मा लिरदों बेखौ गोबां मिथिनो थाखाय हांखुर जादोंमोन आरो बेखौ रोखायै खेंफोरथि होदों दि बे लिगेल नटिसआव लिरदों बे लेखानि जा बिल मोननांगौ बे बिल मोननायनि सिगां गोबां नायनानै सालिजारि खालामनानैसो बिलखौ होनांगौ होननानै लिगेल नटिस फैदों होननानै बे समाव रोखा फोरमायदों आरो बेबायदि जेबो दासिमबो बिल पास खालामनाय जायाखै। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों लोगोसे बिटिआरआव थानाय जा फरायसालिमाफोरनि जा लेखानि गोबां अजद फैदों बे लेखानि सोमोन्दै जेबो दासिमबो बिटिआर सरकारनिफ्राय रिलिज खालामनाय जायाखै बेबायदि फान्ड दासिमबो रिलिज खालामनाय जायाखै होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै रोखा खालामना होनायखौ नुनो मोननाय जादों। এইটো যোৱাকালি আপোনালোকে সোধাৰ পিছত মই চালোঁ যে এতিয়ালৈকে কোনো ফাণ্ড ৰিলিজ দিয়া নাই আৰু তাত যিটো লিখিছে তেখেতে যিটো লিগেল নটিচ দিছে তাক কৈছে যে এইটো পে'মেণ্ট কৰোঁতে চাই চিন্তি দিব লাগে বুলি গতিকে এইখিনি কাৰেকশ্যন কৰিবলৈ দিছোঁ। কথাটো কোনোবাই এইটো ডিজাইন কৰি পেলাই মানে তেনেকুৱা মিডিয়াত ওলাই দিছে ছ'চিয়েল মিডিয়াত সেইটো আৰু চবেই লাগি থাকে এইবিলাকতো আৰু ভালে পায় কিন্তু এতিয়ালৈকে মই কোনো তেনেকুৱা বস্তু এলাউ কৰা নাই আৰু তেনেকুৱা হ'বও নোৱাৰে আৰু কোনোবা যদি তেনেকুৱা ভুল কৰিব বিচাৰে ইয়াত অট'মেটিকেলি একশ্যনটো লোৱা হ'ব তাত কোনো সন্দেহ নাই।